खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। बे समाव सीमा ओनसोलाव थिसनजानाय बीएसएफ हान्जानि मोनसे गोख्रों हाबा मैया एबा मंगलबारखालि फुंबिलियाव आसामाव भारत आरो बांलादेशनि गेजेराव गेजेर हायुंआरि सीमायाव थिसनजानाय बीएसएफ रौनियाफोरा माखासे सन्देह गोनां बांलादेशी सुबुंफोरखौ सोलो लानानै आसामाव हाबफैनो नागिरनाय माखासे बांलादेशी थागिरि सुबुंफोरखौ होबथादों। मख'नो गोनांदि थांनाय समबार एबा 26 मेनिफ्रायनो बे सन्देह गोनां सुबुंफोरा सीमा ओनसोलाव ज' जानानै दंमोन आरो आसामाव बेरा बारनो नाजागासिनो दंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नाथाय सीमायाव थानाय बीएसएफ रौनियाफोरा बांलादेश फारसेनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ आसाम फारसे हाबनो होआखैमोन आरो हाबफैनो नाजानाय सुबुंफोरखौ सीमानि बीएसएफ हान्जाया बिसोरखौ गावसोरनि हादोर फारसे थिनहरफिनदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बावैसो सान सिगाङावबो आसामाव भारत बांलादेश सीमायाव बेबायदिनो सा 150 सन्देह गोनां सुबुंफोरखौ होबथानाय जादोंमोन, जाय बांलादेशी सुबुंफोरा आसामाव हाबफैनो नागिरगासिनो दंमोन। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। बे समाव सीमा ओनसोलाव थिसनजानाय बीएसएफ हान्जानि मोनसे गोख्रों हाबा मैया एबा मंगलबारखालि फुंबिलियाव आसामाव भारत आरो बांलादेशनि गेजेराव गेजेर हायुंआरि सीमायाव थिसनजानाय बीएसएफ रौनियाफोरा माखासे सन्देह गोनां बांलादेशी सुबुंफोरखौ सोलो लानानै आसामाव हाबफैनो नागिरनाय माखासे बांलादेशी थागिरि सुबुंफोरखौ होबथादों। मख'नो गोनांदि थांनाय समबार एबा 26 मेनिफ्रायनो बे सन्देह गोनां सुबुंफोरा सीमा ओनसोलाव ज' जानानै दंमोन आरो आसामाव बेरा बारनो नाजागासिनो दंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नाथाय सीमायाव थानाय बीएसएफ रौनियाफोरा बांलादेश फारसेनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ आसाम फारसे हाबनो होआखैमोन आरो हाबफैनो नाजानाय सुबुंफोरखौ सीमानि बीएसएफ हान्जाया बिसोरखौ गावसोरनि हादोर फारसे थिनहरफिनदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बावैसो सान सिगाङावबो आसामाव भारत बांलादेश सीमायाव बेबायदिनो सा 150 सन्देह गोनां सुबुंफोरखौ होबथानाय जादोंमोन, जाय बांलादेशी सुबुंफोरा आसामाव हाबफैनो नागिरगासिनो दंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयूफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, सी सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।